बे इनफरमेशनखौ आं दासिमबो मोनाखै जोंनि एलपि एसोसिएशन एमइ स्कुल बा एलिमेन्टारि आरो सेकेन्डारि बिथांमोना जोंखौ गोबां खेब लोगो हमदों जोंजों सावरायदों दा बिथांमोननियाव मा सोलिदों मा सोलियाखै जों मिथिया जोंनि स्पिरिट जोंनि सिन्ताया जाबाय एकर्डनि दफा बायदियै आसाम सरकारा स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ बर' मिडियाम एसामिस मिडियाम जि मिडियामानो जायामोन बिटिआरआव गासिबो मिडियामा प्रभिन्सियेलाइज जानांगौ आरो आउटसाइड बिटिआर आउटसाइड बड'लेण्ड बर' मिडियामा प्रभिन्सियेलाइज जानांगौ बेनि थाखाय थांनाय जि जुथुमा गिबि मन्थ्रिजों बेयाव मोनसे माइन'रिटि तयार खालामनाय जादों जेराव हायार सेकेन्डारि बा जुनियर कलेज सिनियर सेकेन्डारि आरो हाई स्कुल लेभेलसिम प्रभिन्सियेलाइजेसननि मोनसे बेयाव हिसाब होनाय जादों बे हिसाबा जागायजेननाय दा जेरैबायदि 10टाया जाबाय एनादा 16टाया जानांगोन कलेजनि बेलायाव आरो गासै हाई स्कुल हायार सेकेन्डारि जानांगोन एलपि एमइआबो जानांगोन दा बेखौ लानानै सोरबा बेबायदि जुदि माने बायदिसिना थासारि बायदिसिना जुदि मावनाङै खालामनाङै खामानिखौ मावदोंब्ला बे मोजां नङा आरो बिनि सायाव जों मिथिनो नाजागोन आरो बिनि जि बेबायदि खामानिया जुदि जादोंब्ला बे बन्द जानांगौ बेबायदि जानायखौ जों मोजां मोना खारन कुनु थाखा फैसा गैयाबासिनो थाइसेबो खरस गैयाबासिनो माने फ्रि एन्ड फेयार स्कुल आरो कलेज प्रभिन्सियेलाइजेसना जानांगौ आरो कलेजनि बेलायावबो जेरैबायदि खोथा जेरैबायदि एकर्डनि दफा ओरैबायदि बेयाव मावफुंनाया जादों बेयाव थाखा फैसानि कुनु बाथ्रा फैयाखै आरो बेखायनो एसोसिएशन कमिटिया दाजायो दानो हानाय खामानि मावनायनि थाखाय डाटा तथ्य नांगौ खिन्थु बेयाव जाहाथे बेबायदि कुनु सोलिया आरो सोलिदोंना सोलियाखै जोङो मिथियाखै निश्चय जों बेखौ तदन्त खालामगोन मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडे र'डजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों बे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ 10+2 नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं अटि टेकनिशियान आइसिइउ टेकनिशियान रेडिअलजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बिएसएस डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन